bagani wan sukti जों जराले चिनि गैखा बेलायनो आपनि बागै जत्त ताकुकtai बुकुक संनो कोइनाय ओ आमचाइबो ताकुकबो गोबां मनो गोबाङै बुजिमा सुगियानै लाम kaham lamo ya prinsipnya yang tong takuकtai बुकुक सं अब बरनो नहारै पार्टी खायनानि नानि या ताकुकtai बुकुक सं आं खरकसा आनि एरिया आनि गामिनि लिडार नां जलि उनै तिप्रा मथाव फाया बुबा ग्रामो लगिरि yang nang kau dia takuकtai बुकुक सं अब का थांगानि चबासे आं बनो हामदे गेफनो किन्तु तो फाना मोथांगान चबावले आं बो खरकसा तिप्रा जों या प्रिन्सिपा दङो आ कम मेसेज का मानसुबै जों ताबो सिनि या पिरिनो जों मा सेलासिनाय ताकुकtai बुकुक सं पाइथागो अबनो कोइनाय ताबो गोबां मनो सिनि ताकु बुकुक सनो नक्सनो गारि सिनि ताकु बुकुक सनो जों बरनो खुब गोदै बाय कक गोचां बाय गुबै कक थाइबाय जों बरनो मा सानाय ताकुकtai बुकुक सं तामनि हिबा बनो बनांगो चबावो जों जत्त थांजाङै सिनि सामुंगो जों याग्रि खांखाय आ सामुं जाया थाया ताकुकtai बुकुक सं आबनि बागै सिनि ताकु बुकुक संनोबो जों मा कसारो फागि ताकुकtai बुकुक सं तामनि हिबा 2026 डिलिमिटेसन फाइदोंगो सिनि तिप्रासानि तालिका तामुंनो जों साइमेया बेलानि वान मासिजा तामनि हिंके ताबुक साइदा एसेम्बली सी दङो काय आपरो 100 बा 110 तांगै थामानो आ जागा ताबुक जखन वान थाक एसेम्बलीओ सिनि रिजार्भ सीट मै दङो मकाय आपरो बोसोर जानि उनाव साइमेया तीन बागै एकबार ताबुक रिजार्भ सिनि सीट दङो एसेम्बलीओ 60 20 आउट अफ 60 बो ओके 100 হয়তো 110 টা যদি सीट थांगाकाय आ जागा जों 30 तासो 25 टा बा 27 टा नि माने चिनि सीट बेसिं तेबो बमि थाङो ताकुकtai बुकुक सं आबनि बागै बेलायनि वान मासिजा आबनि बागै गोबाग्रा सावो लास्ट फाइट 2023 एसेम्बली इलेक्शन अब तिप्रासार तालिका सैजाबनानि लाइफुमानि बीसीसी ने आंगा थाखवायो ताकुकtai बुकुक सं नरकानो आगिफोन पलिटिक्स खालामनो नुगियाना सिबिसिलियाना तामनि के द फानि थांनान चबा बेसे इनि ताकुकtai बुकुक सं ओ जागा जों मा खालामनाय मानि आबनि बागैनो जतरनो कोइनाय चिनि ओ एरिया ओ ताकुको कारजागै दंलै ताकुकtai बुकुक सं फाइदि खास राङै फाइदि द फानि ओ थांनानि चबावा आसे कक साइनो आनि बाथुमसा कक सामानो कक थाइबाय गुबुनैना नायनायनो ताकुकtai बुकुक सं किन्तु सामुं बायसै नेनि या प्रेनो नोंसा लाय ताकुकtai बुकुक सं नों खरकसा तिप्रासानि बिलं खाइ दङो नों तिप्रासा जातिनि खरकसा बुकुक खरकसा ताकुक जदि नों तंखाय सय तिप्रासा बुथिं तंखाय नों द फाना मोथांनि बागै सिगांनि या प्रेनो नोंसायग्रा दै नि नुखुम सिगां नक सिगां नोंसनाम गायदे ताकुकtai बुकुक सं वादै फायनो नाय दंखा सिगां नों नक मास नामनाय नों नक तांबायमोन यागलो नों जेसेबो नों दंमोन ताकुकtai बुकुक सं नों आफोर जेसे पार्टी फान खायदि मोनसद उन्नानि कै जेमन चिनि नागालैंड नागारक चालगै दङ मेघालया आरानि को खासि रक चालग दङ मिजोराम चालग दङ तिफ्रानि अबस्था तानो तामुंगै तिफां हामिनि बागै ताकुकtai बुकुक सं ओ तिफां हामिनि बागैनो सुनासो जरा देराय खायलायमनि ताबुक जोंनो खायरुक जागै ईश्वर सागानि ईश्वर जोंनि अ दफानाव खायरुक जागै नायख्लायै बुबाग्रा दिनै बिनि मुंसाबानो अबाब हुमानि गै जत्त साइमानो सात राजानि दन केजि बुसुक दन हुने जों आगि गेरेंबा थमारखौ साजागौ 186 जन राजानि दन बिनि यागो दंगो बिनि थारि जानानि नोंनानि तामो बाथं सारा पृथ्वी गुरिबै बतं मानो ताकुकtai बुकुक सं हाइपानो दिनि अ दफानो ओ दफा खासिया दफानो मोथां नानि बागै आं मा खनसिनाय तामनि केबो चाबजागे दफा नै बतिनि सात हामियाथ दै बिनि गोबां बेमार बकुबलंनि दंना साइबानो हाइपानो दिनि सातो वातै जानानि नोंनानि जरा माया खलायै दिनि खाब्रुमै तामुं बागै दं ताकुकtai बुकुक सं नों ओ जरासुनो खासिदिया दे ताबो साइदो गेरेटे रेयुनिटि जों नुखा तामो नेशनल पार्टी खाइ तुमा एचिभमेन्ट खाइगा ताकुकtai बुकुक सं साबो तुमा मारि खोथाय दं कुनुति ताबो एचिभमेन्ट खाइगा आनि मकलला मुगिया ताकुकtai बुकुक सं सुदु काइसानो जों
achievement kotor ini tamu six schedule ni sing je ADC TD ADC ni sing manmani 1984 ta kotai bukusong abo sini achievement kotor bole abo sabari kaba sini samasaron tilipra daru kama riang Foreigner dapat masuk ni saat Mumbai no, ini sih TD ADC six schedule mamle ta kotai bukusong abo national party khajari kaba CPM dari Congress dari BJP dari क्या बोली या ताकते बुकुसों आबरी बागे सुमां खामा सिने ताकते बुकुसों जों ताबो माननानि बागे या जों थांनानै जबानि बागे जों चांगुरि माखानाय